दाउब' ओइ साराय ओरै हे फाग्लिया दाबो फैया ओइ दाउखा ओइ गोसोम ओंखामदो माबार फै नोंबो मा जाखोहाय सना मानो लेंहरामोन नोङो आंखौ फाग्लिया माला फैबायलाय आंखौसो लेंहरदोंमोन ओइ फाग्लि दाउब' गोरान हादि दग्ला आंनि फिसायखौ सना दाहोन नोङो फाफसि नै फाफसि नोंनि फिसाय बियो आंनिसो फिसाय जाबाय दा नोंनि फिसाय नङा बियो दाउखा दनजि नै फाफसि नोंनि फिसाय बियो आंनिसो फिसायानोलाय आंजोंसो सिगां हाबा जागोरदों नै फाग्लि दाउखा दनजि गोसोमसोम दो खिथु मोखां हांगार बायदि मोखां लानानै दाउखा दनजि दिनो अमा बुन्दि दिनो मोदोमाबो नायजाया बुग्ला बुग्लि बिदिखौलाय सोर हौवाया फसायनांगौ फिसायबाबो फसायथाराहाय बिदिखौ जाबाय सैथादो सानैबो नांलाय दे हामदों सालिया जाबाय होनजादों बेबि मानो गाबजामोन नोङो ओइ सना दाउब' आंनि मोदोमखौ लाना होफैना जि मोदोम सादों मानोबा जागोन दे बुबु आं नाना होगोन ओमफ्राय आंनो दख'ना गोदान बायनानै होफैनांगोनलै जागोनलै सना दाउब' लाबोना होफैगोन आं दासो मोजां मोनदों एसे लासै ना सना दासो जादों दा जादोंना आं नानाया सना दार्लिं सना नाबाय था बेखौबाल' नानो थिनो फाग्लाया आंजोंबाथ' नाजाफेरा दार्लिं दा दख'ना गोदानखौ आंनो लाबोथार दे जागोन दे दार्लिं सिन्था लानाङा नोङो फाफसा बोरमा फान्थाथानो गुरजिनो फाफसा मोख्राख्रानो बेनोबाल' खालि दख'ना गोदान माबा गोदान लाबोबाय थायो आंनोबा गांसेबो लाबोना होफैया ओइ दाउखा दन्दि ओइ हांगार साराय खिथु दो मोखां उरलि माखौ गंस्रो बेगखौ नायबाय थादों नोंलाय हा नायाखैहाय आङो जेखौबो होनबा बेयाव मानो थाबाय थादों नोंलाय थां गावबागाव रुमाव थायो थाङाहाय आंबो नोंनि आथिंखौसो नाना होगोन मा नों आंनि आथिं नानो आइसोर थु हैद नों बायदि दाउखा दन्दि उरलेलि दो मोखांजों आं नाजायालै मुगै सुगैनो मा दाउखा दन्दिया मानसिया नामा हा थात नाजाथारालां नोंजों दाउखा दन्दिनो मिनिलायबावोसो बेयाव होमबालाय आंनोबा दख'ना गोदान लाबोदोब्रा हैद नोंखौ दख'ना गोदान गानबाबो समायखाया लाबो आं मोद्लेलिसो नुयो नोंखौ हाराव दाउखाखा दो मोखांसो मानसिया होमबा नायजाखाया फाग्लिया हाजोजे होनना मिनिलायबावो नायजाया फांसेयानो दाउखाखा सेहेराफ्रा मुगै सुगै हाथायाल' बेसेबांबा गोजोंनो बेखौबाल' अनो आंखौबा अना फाग्लाया बोरमा फान्थाथानो लाजियाबो बोराय मोखाङा थां दाउखा माबा ओंखाम सङै बखिबाय थानाङा बेयाव उरलेलिनो थांबाय साला दासो सान्थि मोनबाय आङो डिस्टार्ब खालामबाय थायो साला बे आंखौ फाग्लिया हिनजाव गरायजों सुगैनो थानो होआ दार्लिं जाखोना जादिया आंना आखाइ साजोबथारबायहाय बेसे नाबावनो जाबाय दार्लिं जाबाय दे होनना नोंला दे अब्लालाय दार्लिं दा अमा बेदर लाबोफालै जोंहा आं अमा बेदर नङाबा ओंखाम जाया जागोन सना जागोन खय केजि जानो हायो नोंलाय अमा बेदरखौलाय आयौ फाग्ला मा अमानि खिखौलाय जाजालाबायनांगौ खिजों जिजोंखौलाय आं खिखौ जायालाय फाग्ला अमा खिखौ जाफेराखै आङो नों जाफेरबाय नामा थोद जाम्बि मा अमा खिखौलाय जालाबायनांगौ फाग्लानो आं खय केजिसो जानो हायो होनदों दा नोंखौलाय जाम्बि आया बावदोंलै बेबि आं बेखौनो खिखौसो जायो नामा होननो सानदोंमोन थैगोनलै नोंजोंबो आयौ आं दानो थैयालै आयौ आंजोंलाय मा थैलाबायनांगौ नोंलाय जाम्बानो ओरैनोबा दासो हाबा जागोदान आंहा आंजोंलाय मा थैलाबायनांगौ नोंलाय जाम्बानो थै जाम्बि थैगोनलै नोंजों होननाय माने नोंजों थैफागोन होनाखैब्रा जाम्बिलाय बावदोंहाय बेबि आंहा बेखौनो मा थैलाबायनो नागिरखो आंजोंलाय सानदोंमोन आं दानो थैयाना बेखायनो नोंसिनाबाथाय बिदिनो उल्थां फाल्थां सानग्रा हुदा दंखायो दे थांनोसै आङो दार्लिं थाथ'दो दार्लिं दख'ना गोदानजों ओमफ्राय अमा बेदरखौबो लाबोथारनांगोनलै नङाबा ओंखामखौनो जाया आङो जागोनलै दे फाग्लि अ माय गड आंबो जि साइज नुबाय सना गाननायजों दाना सेलफि लानोसै आङो बेबि लाबोनाय दख'नाखौ गाननानै आंखौथ' जि किउट नुखाबाय ओमफ्राय हाबा जाबाथाय खालि दख'नाल' गाननांगौ नामाब्रा आं बाथारोलै गरमाव खालि दख'ना बाखायोसो आङो सेलफि लानोबाल' गानखायो आं दख'नाखौनो बालनि बिदि खान्दा खुन्दासो गाननानै थानो लुबैखायो आङो गरमाव बारुरुनो लोम्बा लोम्बि दख'ना गाननानै होननायसो जागोन बे दख'ना गानोबा र' थेवबो बिबि लाबोनाय दख'नाखौ गाननांगोनलै सेलफि लानांगोन आया बेयाव दोनदोंमोन आं दख'नाखौ बहा थांखो दे बेयावबो गैयाथ' दख'नाया बहा थांखो दे आंथ' बेयावनो दोनथारदोंमोन जालालै दख'नायानो दोननाया बहा थांनांगौ दे र' नागिरबावनि आङो बेयावसो दोनथारदों खोमा लम्बा लम्बि दख'ना बहा थांखो नों होद सौखि सिङावसो थाबाय बायदों नामाब्रा लम्बा लम्बि दख'ना बहा थांखो नों नागिरबाबो मोनासै आं नोंखौ बेवहाय गैयालै बेयावबो माथो उफुन मा जाबावनांगौ दे आङो दा दख'नायाबो गांसेबो गैया आंनाव गासिबो सुजोबदोंसो मैया गाननायखौबो आयौ माखौ गाननानै थाबावनांगौ दे आङो दा दख'नायानो गैला हंनायाव रायफैथोंसै दा दख'ना गाननानै थायैनि फाफसा थिगखाबायहाय आदसा बेयाव दोनथ'नाय दख'नाया बहा थांनांगौ दे दख'नायाथ' आथिं गैया थाबायनानैथ' थांनो रोङा मामायाबो थांनो रोङा बेखौथ' सोरबा मानसि लांखाथारदों बे सोर लांखाथाव दे सोर दङ दे जोंनि न'आव रावबो गैखाया थेवब्लाबोलाय एसे साननांगोन लम्बा लम्बा दख'नाखौ सोर लांखो आंनिखौ नागिरब्लाबो मोनासै आं दख'नाखौ दार्लिनावसो सोंहरफिनसैलां दख'नाखौ बावबाय होननानै फाग्लायाबो रायगोन ना मागोनथाय आंखौ बिदि खान्दा दा ड्रेस गाननायखौ नुनानै रायनाया बाद देरै बाल खोन्थानांगौ थेवबो र' गाबज्रिहरनानै सालाखौ ओइ हंला दार्लिं ओरै फैलाय ओइ हंला ओरै फैथ'ना दसे बाबायसो आङो फाफसा गाबज्रि
갑즈바बो सेङा माला जाम्बावनोसो सानखाबाय आङो रायख्रुबला जोबथारगौ मोनबा साला आंखौ आथिं आखाइ रुवाथि बायदि नाहोबाय थायो बे गावनि बडिगार्डफोर बायदि मास्टार साख्रि गोनांखायसो लादोंलै आंबो नङाबा आइखोमबो लाखायामोन आं बालनि बोरायरायनो फान्थाथासो मानसियाबा बिसिजों रायजाबाय थायो बिसि गिबिजों आंना बयफ्रेन्डआ साख्रि गैयैखायसो बेबायदि 36 बोसोरनि हौवाखौ लानांदों आङो बोरायरायखौनो नङाबा लाखायामोन आङो बालनि अनायाबो अनोलै फाग्लाया बोरायबाबो जिनो आं बिनाय मानि गासिबो बायनानै होजोबथारो आच्छा फाफिसा मा गाबज्रिबाबो दाबो फैयाब्रा ना बिसि गिबिजोंसो दंहैयो बेलाय र' गाबज्रिबावनांलां ओइ हौवा ओरैबायथ'लाय हाट मा सेङाब्रा दा फाग्ला गोनां होननानैसो गाबज्रिबायलां बाराखौबा रागाजों दाजों मोनथियालां ओइ दाउब' थांगासिनो ब्रा रना हा थाफै आयौ लांगाब माथो माबा सयथासो जानानै दङ आयौ दाउब' ओइ दाउब' मा हाफेथि गालाबायखो नोंलाय जामजामसिनो नों दख'ना लाबोखानायालाय बोरैबा थांखो बेखौ गानबानो जायोना गोमाबायलै दार्लिं बहा थांखोथाय नागिरबाबो मोनासै आङो गासिबावबो नागिरजोब्बायहाय आङो दार्लिं जेरावबो गैया दख'नायानो बहा थांखोथाय नुवासै आङो माबा ना बै दाउखा रुन्जिया ओंखाम दोआ फाग्लाया बेसो लांबाय बायदों नामाथाय आंनि दख'नाखौ जानोबो हानायलै बेयो दहाय आंनाव दख'ना बिदोंमोन ओमफ्राय बायनानै लाबोआखै आं बेनो बे फाग्लि दाउखा दनजि सारै खिथुआनो लांमारदों खोमा फाग्लिया दनजि जिनो समायखाया गावजों जेखौबो मालायनि दख'ना गोदान बायनानै लाबोनायखौ नोंनो होफैनो नागिरनायखौ बेसो लांगारबाय आरो दानाबा औलै जानोबो हानाय दार्लिं लांमारदों खोमा आंनिबाबो थांलाय दाउखा दनजिनाव गोख्रैनो बेनाव दंखायो बेयो दे साला दाउब'आ साला साराया आंजों खावनाय गानबो जाबाय सालिया आंखौ गोसोम बाबा साइस नुलायबावदोंसो बे दख'नाखौ गाननानै बे फाग्ला हंलाया आंनोबा लाबोथारा एसेबो दख'नाखौनो आयु बेनोबा जि दामि बायनानै लाबोलायबावो फाग्लाथार मानसियानो हाय आंनि महराबो गुफुर जानायमोनब्ला आयै सेंग्राफ्रा आंखौ जि फसायगौमोन फिदा जाखाजोबखासिगौमोन आंनि थाखाय मानोना गोसोम दाउखा दनजि दाउखा बायदि महर लानानै फैयाब्रा आंलाय असेसबा साइसनो नायबानो गिखायोसो सेंग्राफ्रा आंखौ थैखागोनसो आंखौ रावबो फसाया आरो रनामाजों गोसोथोलायनानै बोरैबा खारसनफैनायखायसो खारसनफैनाय नङाब्लाथ' आंखौ रावबो लाखानाय नङामोनदां बे जोनोमाव हाबा जाबाबो लाब गैया फिसाजोंनो बखिजायो फिसाजोंनो नेवसिजायो महरानो मोजां नङा नालाय दाउखा दनजि बायदि नालाय सोर हौवाया लाबाय बायनोब्रा आंखौलाय थेवबाबो खस्थ' मस्थ' रायजो जालांसै बे हौवाजोंनो फाफजों हौ फाग्लि दाउखा दनजियासो माथो गानखुमागासिनो आंनि दख'नाखौलाय ओइ फाग्लि दाउखा दनजिनो मोरलिलि आंनि दख'नाखौ गानलायबावो फाफिसा आंनि हौवा लाबोनायखौ मिनिलायबावोसो फाग्ला मिनिस्लु जालायबावो दाउखा दनजिनो साराय खिथुथुनो नायजाया बुरसाबो बुहेहे बुहाहानो गोख्रै खुरुमबाखु फाग्लि दाउखा दनजि नोंखौ हंलां खोन्थाहरगोन आं माबा मा बे नों दख'ना नामा हो नों दख'ना नामा आंसो लाबोदों होदोसलै फाग्लिखौ बाराखौबा रायखस बायदि हाथाय हारांगागा देखायलायबावो फाग्लिया मिनिनायफ्रा मालायनि दख'नाखौ गाननानै लाजाबो फाग्लिया बुहे बुहाहानो ओंखाम दोआ फाग्लिया गोसोम दाउखा दनजिनो फाफिसा गोख्रै खुखा दानो दख'नाया नांगौ आंनो दानो नङाबा लावथि बारखोगोन नै फाफसे थैब्लाबो खुवा मा खुवा बेलाय गोख्रै खुवा नै खुगोन आं बाल नोंथ' नायजाखाबावासो आंनिफ्रायबो मुगै सुगै खाथं रानथें रानखोखो आखाइबो नायजाया आथिंबो नायजाया रानख्रेबजोबनाय मुगै सुगैनो मोदोमानो गैया मोखाङावल' गुफुरफुरनो मा नोंलाय बिसिथो साइसो दाउखा खानो दाउखा दनजि गोसोमनो हांगारा साबसिनबाव नोंनिफ्राय आरोबाव मोदोमखौथ' बुंनांखाया मुगै सुगै बुहेहे बुहाहा बुग्ला बुसि उरलिलि खामानसानो नायजाखाया मुगै सुगै असास बिनि मोखांखौ नायबाथाय गोबानोसो ओंखारो आङो गोख्रै खुनदों फाग्लि दख'नाया फाग्लि हाजायाव मा बुन्दिनो मुगै सुगै दाउखा खानो आंलाय मानो खुनांगौ हा ए होदोसैलै फाग्लि दाउखा दनजिखौ होसाय हायोबा होसाय दे नायथारनि आङो माबायदि दम दङ नोंनाव हा मा होमारनांगौ हा होब्रा दम दंबा मा होमारनांगौ होनना सोंबावखो सालि आं बिहरनाय दख'नाखौ गानग्रा नोङो नै ला नोङो फाफसि आइदै फाग्लि दाउब'ग्राना फाग्लि साराया फाग्लि मोख्रिया जि गोसा होमारबायसै आइदै आंखौ थैबायहाय फाग्लिया आइदै सालि मालायनि दख'नाखौ गानग्रा नोङो फाफसि आइदै फाग्लि दाउब'ग्राना फाग्लि साराया लावदांगिगिनो फाग्लिया आइदै खानायखौ गुजोबसिगौमोन आइदै आंनिखौ फाफसि र' खोन्थाहैगोन आं नोंखौ हंलानो दख'नाखौबो खुनानै हराखै होननानै